खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे फुंबिलिनि समावनो खौरांखौ मोननो हायो। Ex-NDFB फोरनि मोनसे गोख्रों बुंथि 24 आगस्तनि मोनाबिलि समाव हालां बाजार इउथ BPF I Love BPF आरो क'क्राझार इउथ BPF फेसबुक पेजआव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथांखौ हिनजाव लानानै खारदों होननानै नंखाय खोथा फोसावदोंमोन। बेखौ लानानै मैया बारग' NDFBफ्रा गोख्रों रावजों सोंखारिदों। मानोना गबिन्द बसुमतारी बिथाङा NDFBनि सासे गार्जेन बिथाङानो NDFBफोरखौ दैदेनबोदों आरो बिथांखौ जों जेब्लायबो सनमान होनो नांगोन आरो बिथाङा राजखान्थियाव हाबदोंब्लाबो बिथाङा NDFBफोरनि खैफोद समाव गोबां बिहोमा होबोदोंमोन। बिथाङा मोनसे संगठनखौ बोरै सामलायनांगौ आरो गावनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय गावनि गोख्रों मेलेमजों खामानि मावबोदों आरो बिथांनि बेफोरबायदि हारिनि खामानि मावबोनायखौ जों बावगारनो हानाय नङा। बिथांखौ जों सनमान होनो नांगोन। नाथाय बिथां बायदि सासे हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावबोनाय मानसिखौ मोनसे बेफोरबायदि गाज्रि खौरां फोसावनाया जोंनि बर' हारिनि थाखाय लाजिथाव बाथ्रा आरो जों बारग' NDFBआ सोरनिबा राजखान्थि दोलोखौ लानानै बुंदों बे नङा। जोङो रावनिबो राजखान्थि दोलोखौ गाज्रि बुंनो थाङाखै नाथाय ससियेल मिडियायाव सासे हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावबोनाय सुबुंखौ बेफोरबायदि नंखाय खौरां फोसावनाया जों बर' हारिनि थाखाय लाजिनांथाव बाथ्रा जाय बिथांखौ जों मान सनमान होनानैबो बिथांनि खामानि मावनायखौ जों बावगारनो हानाय नङा। बेबायदि सुबुंखौ बेफोरबायदि गाज्रि रावजों नंखाय खौरां फोसावनाया हारिनि थाखाय जोबोद गाज्रि जादों आरो बेखौ गोख्रों एक्शन लानो नांगोन होननानै बारग' NDFB बिथांमोनहा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बिथांमोनखौ गोख्रों आयेननि बेरेखा लानो नांगोन जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जाया बेखौ जों फोरमायो। जुदि इयुनाव बेफोरबायदि जाबावोब्ला जों बारग' NDFBआ गोख्रों राहा लानाय जागोन होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। फटबजरा खराघाट खामारा गामिनि सासे सुबुङा सिरि जिउ फोजोबनानै लादों थांनाय 25 मोनानि 12:30 रिंगासो समाव। बिटिआर क'क्राझार जिल्ला फटबजरा महकुमानि बग्रिबारि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय खराघाट खामार गामिनि सासे 32 बैसोनि सानै गथ'नि बिफाया सिरियै जिउ फोजोबनानै लानायखौ जायगानि सुबुंफ्रा गिखांनाय मोन्दों। फोरमायदों दि बे खराघाट खामार गामिनि फुलसन आलीनि फिसाला उफिस आलीया गोबाव समनिफ्रायनो बेमारा हामनो रोङाखैमोन। एसे सम आगोल फाहामथायनि थाखाय हायद्राबाद लांदोंमोन। हायद्राबादनिफ्राय थांनाय 25 आगस्त मोनायाव न'आव सफैनायनि उनाव गावखौनो फोजोबनानै लानाय जाथाया जादों होननानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। लोगो लोगोनो बग्रिबारिनि पुलिसफोरा जाथायथिलियाव नुजाथिफैयो आरो गोथै सोलेरखौ पुलिस थानायाव लानानै थाङो। गोथै सोलेरनि देहाखौ नायबिजिरनो थाखाय क'क्राझार सरकारि हस्पिटालाव थिसनदों होननानै पुलिस सुलुंनिफ्राय खौरां मोननाय जादों। थांनाय 24 आगस्टआव आइ दैमाजों खुरखाजानाय गावनि 14 नं चिरां दुवारबियाबाव दै लोमजानाय जायगाफोरखौ नायदिंहैदोंमोन। बे नायदिंहैनायाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया थाबैनो होबथानायनि राहा खालामगोन बुंनाय लेखा लोगो लोगोनो एक्शन खालामदों बिथाङा। थांनाय गोलाव सम आइ दैमानि खुरखानायजों बोसोरफ्रामबो दुखु सैनांनाय जाथाया सोलिबाय थाबोदोंमोन आरो बेनि सायाव बोसोरफ्रामबो राहा लानायखौ नुनो मोन्दों। बिथां रनजित बसुमतारीखौ थिग बेबायदिनो दिनै दुखुथिया रायजो राजाफ्रा जुब जुब अखा हानायजों लोमसावबोनाय जायगा चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार प्राइमारिनि सिङाव थानाय बरिजाहार गामिनि आइ दैमाजों खुरखाजानाय जायगाखौ होबथानो थाखाय राहा लाबाय। बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोनांथार नोजोर होनायजों रायजो राजाफ्रा ओंखारनानै ज' खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननायजों साबायखर बावनायखौबो नुनो मोन्दों। मैया हरनि समाव हाग्रा बिफाननि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। मैया हरनि 3 रिंगासो समाव हल्टुगाव डिभिजन प्रटेक्शन फर्स आरो गौरां रेन्ज जाहारबारि रेन्जनि हाग्रा बिफान मावसुमाफ्रा गोबां बिबांनि दंफांजों लोगोसे साइकेल हमनो मोन्दों। हाग्रा बिफाननि मावसुमाफोरनि सान हर मोनसे सिग्रोमनायनि गेजेरजों गं 20 साइकेलजों लोगोसे गोबां बेसेन गोसा दंफांजों बुंफबनाय हमनो हादों। क'क्राझार जिल्ला जाहारबारिनि सिङाव थानाय सेलेखा महल र'डआव गं 20 साइकेलजों लोगोसे गोबां बेसेननि दंफां
दंफां हमनो हादों। हल्टुगाव डिभिजन प्रटेक्शन आरो गौरां रेन्ज, जाहारबारि रेन्जनि हाग्रा बिफाननि मावसुमाफ्रा सानफा एफा बिटिसिनि हाग्राखौ फोजोबस्रांनो नाजाग्राफ्रा बे बारनिफ्राय सांग्रां जादों होननानै बुंदों हाग्रा बिफाननिफ्राय। मसलपुराव बड'फानि मुसुखाखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफ्रा बुख्लायनानै गालांदों। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुर गोजोनफुरि पार्कआव थांनाय बड'फा उपेन्द्रनाथनि मुसुखाखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा रावबो गैयै खाबुखौ लानानै खोमा, गन्थं, खुगा बायदिफोरखौ बुख्लायनानै गालांदों। थारैनो बर' हारिनि थैनाय थांनायखौ लानानै खामानि मावलांनाय सासे गेदेमा जायखौ बर'नि बिफा होननानै बुङो आरो बिथांनि मुसुखाखौ बेबायदि इनायै सिफायनानै गालांनाय जाथाया मसलपुरनि सुबुंफोरखौ गोमोखांहोदों। बे मुगैथाव जाथायखौ लानानैनो मसलपुर बर' फरायसा आफादनि आफादगिरि मनजित गयारि बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेफोरबायदि समाज बेरेखा, हारि बेरेखा खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानो थिनदों। लोगोसे बिटिसि खुंथायनिसिम खम समनि गेजेरावनो मसलपुर गोजोनफुरि पार्कआव गोदानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गायसननानै होफिननो थाखाय खावलायदों। खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।